जोंनि गसाइगाव 1 नं MLA समस्तिनि मानगोनां MLA सारनि दैदेननायाव बिथांनि खावलायनायावहाय जोंनि गसाइगाव ओनसोलनि मेइनलि सराइबिल समस्तिनि बाङालि बुद्धिजिबिफोरखौ लानानै मोनसे मेल जादों। बेयाव गोबां मोजां सावरायनाय जादों। बिथांमोना गावसोरनि सामाजिक, अर्थनैतिक, राजनैतिक आरो बेबायदिनो इनफ्रास्ट्राकचारनि जे समस्याफोर दङ, प्रब्लेमफोर दङ, बे प्रब्लेमफोरखौ बिथांमोना बेयाव दैखांदों। दैखांनानै बिथांमोना बेखौ बोरै सुस्रांनानै होनो हायो बेखौहाय जोंनि BTR गभर्नमेन्टनि सायाव खावलायदों आरो MLA सारनावबो खावलायदों आरो जोंनि गसाइगाव टाउन कमिटिनि चेयारमेन बिथांनावबो खावलायदों। गथिखे दिनै जोबोद मोजां सावरायलायनाय जादों। बेयाव गोबां बाङालि बुद्धिजिबिफोर बेयावहाय नुजाफैदों, गोबां रिटायार्ड मानसिफोर, सिनियर सिटिजेनफोर आरो समाजनि बेबायदिनो मान गोनां बा मख'जाथाव सुबुंफ्रा दिनै नुजानानै जोंनि गसाइगाव ओनसोलनि गोबां जेंना जेंगोनाफोर, जेरैहाय गसाइगाव टाउनखौहाय एक्सपान्ड खालामनायनि जे मोनसे प्लान दङ, बे प्लाननि सायाव सावरायनाय जादों। जोंनि गसाइगाव ओनसोलाव लामा सामानि बागै बिथांमोना सावरायदों। गसाइगाव रेलवे स्टेसनावहाय रेल लाखिनायखौ बांहोनायनि थाखाय बेयाव सावरायनाय जादों। गसाइगावनिफ्राय टाउननिफ्राय जोंनि सिभिल SDO अफिसथिंजाय थांनाय बे फ्लाइअभार जे गोदान फैदों बेखौ माबोरै खालामजायो खालामजाया बेखौ सावरायलायनाय जादों। गोबां जायगायावहाय जोंनि PWD लामानिफ्राय नेसनेल हाइवेसिम गाफैनाय जे लामाफोर, बे एप्र'चिंफ्रावहाय गोबां एक्सिडेन्टफोर जायो। बे एक्सिडेन्टफोरखौहाय बोरै खमायनो हायो, जोङो बोरैहाय लामाखौ साबसिन खालामनो हायो बा गसाइगाव टाउननि गेजेराव जाबोर जोथोरफोरखौ फोसाबनायनि जे खामानिफोर, बेफोरनि सायाव गोबां गुवारै दिनै सावरायनाय जादों आरो जोबोद ओंथि गोनां सावरायनाय जादों। दिनैनि बे सावरायनायनि गेजेरजों गोबां जेंना जेंगोनाखौ सुस्रांजागोन आरो MLA बिथाङा रादाय होदों गोबां जेंना जेंनाखौ सुस्रांनो थाखाय। बेजों लोगोसे जोंनि BTR गभर्नमेन्टनिफ्राय गोबां जेंना जेंनाखौहाय जोङो जोंनि बड'लेण्डनि चिफ प्रमद बर' सारजों सावरायनानै जोङो जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय बिथांमोननो जों रादाय होदों। गसाइगाव सहरनि गोबां सुबुंफ्रा दैज्लांनि समाव ड्रेन गैयिनि उसुबिदायाव मोगा मोगि जानाङो, बेखौ लानानै ड्रेननि जेंनाया गोबां गिदिर जेंना गसाइगाव टाउनावहाय। गथिखे सिगांनिफ्राय जे ड्रेनफोर दं बे ड्रेनफ्रा आउटलेट गैया, बेयाव दैया हाबनानै बा जाबोर जोथोरा हाबनानै ओंखारलांनो थाखाय लामा गैया जायो। बेनि थाखायनो जोङो दा सावरायदों बे ड्रेनफोरखौहाय मोजाङै गोदानै सारभे खालामफिननानै आउटलेट गोनां ड्रेनफोर बानायनो हायो आरो जेराव जेराव गोदान ड्रेननि गोनांथि जादों बेयावहाय माबोरै गोदान ड्रेन होनो हायो बेखौहाय जोंनि मानगोनां MLA सारा गावनो बे जिनिसखौहाय दायथ' लागोन बा बिबान लागोन होननानै बुंदों। लोगोसे जेखौ जोङो BTR गभर्नमेन्टआव लांनांगौ जादों बेखौ BTR गभर्नमेन्टनि मानगोनां चिफ प्रमद बर' सारजों सावरायनानै जोंनि टाउननि ड्रेननि जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय बेयाव थांखि लानाय जादों।